थों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसे थों जोंनि बुबा गोरानि मोखै आवता थोलायसे थों जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसे थों जोंनो फालै जानाय रं दाक्तिल' गमरै खांखा जोंनो थोंगै दांनाय रं लफानि सोरांल' लांखा बेलाय हामबाय जोंनि मेडिया रक न जोंनि जरा गाहाम सनार इमान बगै मेडिया रक जों दिनै हायनोहाय जोंनि पाइथाक दिगि नोंखा जोंनि बिजय मिছিল म दुइटा बिसि मिली खाइलायका म दुरन्त पारा जोंनि बेलबारि ब्लक आन्दार खबजागो आन्दार दा टाकारजला 12 टाकारजलानि कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो जों खाथं खाजाखायनो जों खाइलाय दङ जोंनि जत जोंनि वारियार्स रक जोंनि नासिं मं अमनो शान्तिपूर्णभावे जों जोंनि बिजय मिছিল जों पाइलायनाय আর ম অলমোস্ট পাইনান দিকে থাঙ্গি দंखा চিনি তাই খাইলিয়া जों বিজয় মিছিল কারণ जों সাইমাनो তাকলাই চিন थानसानि कप्लाय थानसानि कप्लाय अबन फुनगो जों जतन खुशी खाइनो ताकलाई जों चिनि जे इतिहास जों ताकलाई ट्राइदि खाइमान लायखा जे इतिहास 12 ताकर जलाव तिरबानि इतिहास आसे गोबां बाय बुबाय कोनो मार्जिन बाय पाइलेयाखो ताकलाई गोबां खावो जों जतन खुशी जतन और तिप्रा मथा कारण चिनि अपोजिशन दुइटा पार्टी स्ट्रंग पार्टी जेता आईपीएफ टी हायकाय बीजेपी তাই বড় মিলিজা কংগ্রেস সিপিএম মিলিজা মিলিয়ে মাত্র 5000 সামথিং বড় ভোট মাংখা তে বাকি যে 34000 ভোটার অব যতন তিপ্রা মঠাও 34717 जों ताकलाई भोट गोबां जों भोट मानखा अमो इतिहास रेकर्ड जे 32000 ऊपर बाय ताकलाई जों रेकर्ड मार्जिन खायो ताका 12 ताका जाना आमो जतन खुशी खायो जों तो रंग थंलाय जाव जतन आराम आनंद खायो जों तिनि अ बिजे मिছিল खाइले चले चिनि अर्थ जों दुइटा जागाबो जों सेन्ट्रल लेभेल खाइलेका कायसा खुमुलुं पाटा खाइलेका ताकासा तागावलाव जों खाइका हाइपनो चिनि बखा मुसुंमानि बरसक बुराना तै जों एकलगे जतन जाना मुसुंमानि बगै जों आरा माने जत बिसिउनो ताबो जतन जाना खाइपै जाखा अलमोस्ट खाइपैखा ओंखाय जों आंबै जों खुशी जों बसकां दिनो ताबो गाहाम खाइ जों चिनि रिलेशनशिप जों नारलायना बान्डिं अ थानसा बुबाग्रा नेटिते जे सालायबो हने जों कारण जों ताकले इतिहास अमो सिमिनिया जे तेरटा जों ताकले कन्स्टिट्युएन्सन जों कप्लाय कारण जों साइमानो तै बाकी सातो जे जों पाइलिया अबो रिजन दङ अबो नक साइमानो चिनि तिनि जे जागाव तिब्रासे मेजरिटी जों गोबां जागान भोट पाइखा आउन बाय चिनि बखा चिनि बर कुनु बखा बायनां करि जों सरकार फायापनो तान बाय हमला चिनि बसकान तेबो चिनि इलेक्शन दङ बिसि इलेक्शन दङ जखन बिसि इलेक्शन फायनो आफ्रो आईपीएफ सीपीएम कांग्रेस ते कुनु माना नांगिया तिब्रा मथानो ओनली जों ब्लक दखल खाइबायनाय अबो चिनि जत आम जनता तिनि कक साइ दङ बिकज विलेज कमिटी इंखा चिनि एडिसि विलेज कमिटी जत तिब्रासेनि मेजरिटी आ टाकलाय 75 to 80% जत तिब्रा सर तिब्रा मथानो बुट देखाव तिनि स्ट्राइसि जों नखा